दिनै सिगां आंना बिमान होनलायफैलायबाय नै वेलकम वेलकम मेरे एलबी में वेलकम स्वागत है आपको मा खादोंलाय सान्दुं गोसायालाय जा सान्दुं दुंखादों जोंनिथिं ओरै एडि फेमिलि हाय आबोनो हाय आगै वेलकाम वेलकाम आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखो एडि आगै मा ओंख्रि जानानै फैखो सावना फिसा खालामलाय मा सावना एसे फिसा खालामलाय सावना एसे फिसा खालाम नङाबा माबा फैनो हागौ कपिराइट फैनो हागौ गोदोखांदों खोन्दादो मा होनदों मा होनदों नों गोदोखांदों गोसोखांदों खादों ना मा होनदों बुजियासैलै बिफायालाय नाहरफिन मा होनदां दासो गोसोखांखादोंमोन दासो मा होनना गोसोखाङामोन हेल' आब'नो हेल' वेलकाम वेलकाम मोगथां वेलकाम ओमफ्राय हेल' आबै मा खबरनो गोमबोरसिं नार्जारि फैबाय जोंहा वेलकाम वेलकाम गोमबोरसिं मा ओंख्रि जाना फैखो फिसौ ओमफ्राय जोंना इडि फेमिलिया मा होनदों हाबा दं बेखायनो न'आव जानायानो थिगसे जागौना हाबायाव मा होनदों हाबा दं बेखायनो न'आव जानायानो थिगसे जागौना हाबायाव जाबावनांगौ आरो ना मा होनदोंथाय आगै बुजियासै आङो जायाखै हाबायाव थिगसे जानांगौना ओंखायनो न'आव जायाखै आरो उखैग्लिनानै थानाय जाहैबाय आरो जानोसो हाया मानो उखैग्लिबा उखैलायनाय थाबाय आरो हाबाया बुरजा जानांगौ जानो हागोन होननायनि मोगथाङा होनदों जोंहा गैया मोखां देखाया मानो आब'नो देखायगोन र' दा मोनायाव देखायगोन आं दे दा मोनायाव 9थायावहायलाय फैयोना बेयावहाय जयेन जाबानो जाबाय मोखां नायनोबा मोखांखौलाय मानो नायनांगौलै बुरिदिखौलाय रिना लायदान थेंक इउ इडि फेमिलि जायाखै नाजों सबायजोंसोमोनलै आबै गोथावथारानो सबाय होनबाथाय गोथाव मोनो ओमफ्राय रिनाया होनदों निउ कमेन्ट फुल वास खालामना बेग हरगोन आं होनदों निउ कमेन्ट फुल वास खालामना बेग हरगोन आं सोरखौ सोरबा गोदान लोगो दङबा ना मा होनदों रिनाजों सोरबा लोगो गैयाबा लोगो जालायनो इदिनो बेसेबां थांखो 146 हाबायाव जानांगौना बेखौनो होनदां उखैग्लिबा जानोसो हाया नोंसोर नालाय मा ओंख्रि आबै जोंना ओंख्रिया मामोनलाय आलुजों मैथा बांगाल नाथुर रुनाय ओमफ्राय बोरमा बिबु खर' एवनाय बोरमा बिबु खर' एवनाय ओमफ्राय आलु मैथा बांगाल नाथुर जुनाय बेफोरखौथ' बिमा रिसार्ज हरलाय दोनै जोब्बायनो दे नाम्बार दंखायोना दा सोना हरगोन आं थाइबानि दे नै कपिराइट फैगोन आंनाव दावराव नायनानै दादु
जोंनिया फेनसै हो सोर जाखो बे दादुआलाय दादुआ सोर बेसेनि थाइबानि माबानि 10 थाखानि उन्दुनोसै आं दसे खोरोन नैबे फांखाखौ होफैलाय बावबाय आं फांखा होलाय फांखा मा फांखा होथां होनदों फांखा हो लाइटसो बियो खुलु दिखावना गोमोथिन देन्जारखा नों सोरना ओंख्रिया आब' देन्जारखा नों सोरना ओंख्रिया आब' बोरमा बेदर होनबाथाय मा एसे मोजां मोनोथाय आं गोथाव मोनथारो तोस बे खि जायो फाग्लिनो अरजागोन फाग्लि होननाया अरनो नोंखौ माबा एनादार हेन्डेल्स दिस बोरमा बेदरखौ गोथाव मोनथारोनो बेदर नङालै आगै आबौ जोंनिया माबासो बिबुजों ओमफ्राय बे गोसोम गोसोमा भान्दार देन्जारखा नोंसोरनिया ओंख्रिया सोंदों आरोना बोरमा बेदर होनबाथाय मा एसे मोजां मोनो थाया होनदों गोथावबो ना आंबो मोजां मोनो नाङालै सायोनो नोंना बेसे थांखो बिफा मनिटाइज जाबाय नामा वाट्स टाइमा बेसेबां खोन्थालाय 1.13 साबसक्राइबार होनदो वाट्स टाइम कितना है बोलो आयु भिडिअ गोदान होदों नुवाखै आङो भिडिअ गोदानखौ नुनाय जायाखै नै नोंनिखौ बिफर बिफिन बर' वाट्स टाइमा बेसे होनदों खिथासाय फाग्ला चेनेल फाग्ला चेनेल बानाय मानसिफ्रालाय दाखालि बानायनाय अनजालु मुसाहारि फैबायनो जोंनिया अनजालु आगै फैबाय नोंनिया न'आ बबेयावलै होनदों आंनिया न'आ गसाइगावआवलै अनजालु मुसाहारि आगै नोंनियालाय बबेयाव जोंसार फैबायनो जोंहाहाय सनाहाय इमन मोजां मोनो आङो नामखौहाय नोंनि नामखौहाय बिराद मोजां मोनो दे बे नामखौहाय गोमबोरसिं दे देन्जार खालै बोरमा बेदरा बुंनाङा ना गोथावथार 2000 बायो 2000 नांगौना बिफा बिराद खस्थ' खालामनांसिगोन नोङो थाब खालाम नङाबा बोसोरसे थांबा खमायफिनलायगोन नै जोंहा निउ काम प्लिज फैदों नै सोर जोंहा आगै आरबिजों लोगो गैया लोगो जाफैदो हेलौ गैया हाय गैया निउ काम प्लिजसो फैबावदों आंखौसो रायज्लायबावाखै बे होनलायबावदों सस्रोमा गोसोम हमलायलायनाय आरबिया थब्लाब्ला माबायदि नुखादों रायबोनाया बा बोरै जायो लाइक दैट थैंक यू मेरे दिल से स्वागत है आपका लाइक मा होनदों रायबोनाया बा बोरै जायो मा रायबोनाया गारबोनाया ना गारबोनाया बोरै जानो
बोरै जानो रावबो नायाबा बोरै जानो रावबो नायाबासोमोन बेयो बिदि लिरो बुजियै रावबो नायाबा बोरै जानोसो होनदों हयबोलै फुल वासखौनो रावबो खालामना होआ ओमफ्राय ससेल' नायनानै बेग थाङोना जोंनालाय आरबि नालाय बेसे थांनाय आयु मालाय 2K थांसै आरबिना थांफिनलायबाय ने रावबो होनदां रावबो आंगिनो आंखौसो आंगि होनलायबावबाय बे आङो नों लिरनाया जायाखैबाबो आङो माबाबावदोंसो सुज्रायनानै फरायबावदोंसो आरो मोजांसो रायदों नोङो आंखौहाय ओमफ्राय माबा अल जायाब्रा नोंना गोमबोरसिं आबौ नोंना मानो अल जाया बुजिनोनो मोना आङो अलानो जाया मैं तो तेरी दीवानी हूँ उफ मिनिनायाबो इमान गरमने आं दिनै दावदै एवनाय भिडिअसो लाबोनो नागिरदोंमोन मिथिबायना सान्दुङाव दावदै एवनाय भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन आङो आं रागा जाना भिडिअखौनो बानायासै वाच टाइमाबो बाराया वाच टाइमा 1000 थांखानायानो 700ल'सै गाबनोसो ओंखारो आंहा बायो आं बांद्रायखौबा खमायो अबेबा भिडिअफोरखौ माबा बानायदोंमोन आं प्राइभेट खमायजोब्बाय प्राइभेट बानायनाया खुलुमबाय मेडाम गोसो गोरबोजों मा खुलुमबाय मेडाम जाद्राबायखो नोंलाय जावलिया गथ' मिनिलायबावदोंसो ओमफ्राय अनआव दोनाखै आं नटिफिकेसनखौ अन दोननांगौ जाम्बालाय होमबासो दा नोंनि भिडिअ हगारनाया टें होनना फैगोन दा मेरा दीवानी हुआ मैं तो तेरी दीवानी हूँ होनदों गाना लंपेन्ट गानना दा मोसा नों बोरैबा नुयो मा खनदों लंपेन्ट गानना मोसालै दानो भाइराल जागोन होनदों लंपेन्ट गानना मोसानो बेबो फिसायनिखौ ना लाबो नोंनिया लंपेन्टआ नोंनिखौ गाननां दं बानायफिननो रोङासै आबै नोङो जोंसार होनदोंहाय सोनाहाय अबहाय थाङामोन दासोहाय होनफैफिनगौ अबहाय थाङामोन नोङो जोंसार खिसार जेराव मोनो बावनो खिसार होनदो खुलुमनाय थाबाय नोंथांमोनहा माबोरै दं जानांगौ नोंथांमोनहा इसोरनि अननायाव मोजाङैनो दं खोमा
आंनि लाइभआवबा फैयाखै सनायानो आं नुदों नामा लाइभआवहाय सनाय आं नुवाखैथ' सना आं नुवाखै माइरि खोसोमबो नुवाखै आङो सरि दे आंनि नामा बिराद गोदैखाना आं बिराद मोजां मोनो मानो थाखाय मोजां मोननायनि खारन दङ बाहाय मिथिबायना बुंथ' जाला अबेबा खनानिफ्रायबो नायदों जानांगौ मानसिफ्रा ओइ बुंबा दाय जागोन ओइ दे बुंथ' जाला आरोना मोनथिखाबाय जानांगौ नङाबा लावथि लाना होसो फैजागोन आं बोरायजों बोरैबा आंनि लाइफखौ नायफ्लांदोंबा अबेबा खनायाव थानानै दे एबार सोरबालाय फैयोबा आंनियाव वाट्सआपाव हरगोन दे आं हाबनानै नायगोन मोनथियाबा थेवबो खामानि गैया बेखारसो नामानो सैमा खिनायसो नामानो इदि नङा बिदि नङा दे साक्सेस जायो सानसे समाव नाजाबाय थानांगौ खामानि गैया जाफेरबाय जोंहा बिफाया मा होनदों आइ एम गेट आउट नामा थांसै मा खालामहैनो नागिरदों नोंलाय मा मावैनो नों सान्दुं गोसायावलाय बुंदोरा दे ज'नो खोनासंसै आबैनो औ नोंहा खोनासंनो होनदों ओमफ्राय दा ओरै लाइभसोहाय बेयो ससियेल मिडियासो बेबा सोर खोनासंनानै दं खारख्लाबनो हानाय नङा दायो आयदै दानो अबेहाय थांनो बिफाया मा खामानि दं अबाव थांनोहाय सोर दंथाय सयजन मानि दङ गुमायसे आमियाव ना गुमहायसे खरसा खनसायथे हयसे होनदो जोंसार आगै मा ओंख्रि जायामोन नोंस्रा खोन्थाहरदो जोंसार आगै मा ओंख्रि जायामोन बिबार बारा अबिदिसो बिदिसो मा बिदिसो बेलाय बिदिसो ना आमियाव गुमहरदिसे आबै नोंनि अरिजिनेल न'आ बबेयावमोन आबै आङो जोंनिया गसाइगाव गयबारियावनो आरोना नैबे गयबारिया जन्म जानाया बेयाव खिन्थु आङो जन्म जाबाबो आङो माबायावसो आंखौहाय आबैमोनावसो दोनहरदों आरो मा होनो बामोनखुरायावसो आइनि बिमा बिफानावसो ओमफ्राय आइनि बिमा बिफानावसो देरदों आङो आबै आबौनाव बिनिफ्रायनो हाबा जादों बिनिफ्रायनो स्कुल फरायदों बिनिफ्रायनो हाबा जाफैदों आरोना बामोनखुरा होनो आं देरनाय जायगानि नामा मिथियोना मिथिया नोंबा बामोनखुराखौ मिथिनो हागौ मानो मिथिया जानो जोंसार मा होनदों नामखौनो सोलायसैसो आं बाराब्ला जेबो लाब गैया बे नामा कड एफिडेभिट खालामनोसो सोलायसां नोङो एफा नामखौ मानो सोलायनो नागिरखो होनलायबावनोसै ओमफ्राय फासबाले उल्था हयसे आमियाव उल्था पाल्टा गुमहायसे दक्षिण दिगि खरसा हयसे मिथियालैनो बामोनखुराया जाहैबाय माबा मा होनो गयबारिखौलाय मिथियो गयबारिया जाहैबाय सानजाजोंना माबाजों कलेजजों थांबा कलेज बारबानो मोनो ओमफ्राय बामोनखुराया जाहैबाय अन्थाइबारि ओरै पेट्रल पाम्प थाङा होमबा क'क्राझार थाङा होमबा क'क्राझार थांनाय लामाया बे स्कुल मोनफैयोना बे स्कुल खाथि सेरनिया बामोनखुरा ओरै हाबलांनांगौ आरोना आंना गयबारिनि साहा थालिरबारि
थालिर बारिनिनोलै जोंना बिफाया थालिरा मेलाथार खोमा मालाय होनबाथाय थालिरखौनो माथो होफैयाबो जोंनोलाय थालिरा गोमबोरसिंमोन गामियावसो दा बिराद थालिर बागान गायो बिसिनिथिं हरै समान समान हयसेनो सेम कन्डिसन माथो आंहाबो आबैनाव थानानैसो देरबोदों आइया नोंगौ आबै नोंनि आबैया अबे गामिनिमोन गोमबोरसिं आगै ओमफ्राय नों अबेनिमोन खोन्थाहरदो आंखौथ' माबायावनो लांदोंनो जोङो बोसोर गियान नालाय आंखौहाय बोसोरसेयावनो लांदों जाहैदों आंखौहाय बोसोरसेयावनो लांदोंनो गोमबोरसिं मारै जाखो खबरानो तेरे दीवाने हो जोंसारनि फट'खौ नायदालां गामिनिखामोन गामिनिखा आरो बोसोरसेल'मोन जाहैदों आङो ओमफ्राय दाना जोंहा बिगै मोनबावबाय नालाय आं बोसोरसेनि उनावनो आं बोसोरसे जानाय लोगो लोगो बिगै मोनबाय नालाय जोंहा मा होनो आबैनो हरबाय जाहैदों सानै सानै खांनो हाया नालाय आरो जोंहा बे समाव न'आवहाय बारा गैयामोन जाहैदों माने आबौआ साख्रि मावोमोन होनबाबो जोंहा जुदा जाबाय नालाय बाबाया ओमफ्राय जुदा जानायलाय बारा गैयैखाय सानै सानै खांनो हाया होननानै दंनाया बिदिनो जानो लोंनो एसे एनै थोयो खोमा होनबाबो सानै सानै सामलायनो हायिनि आबैनाव हरबाय जाहैदों आंखौहाय खम दुखु नांथाव बाथ्रा बिमानि अननाय मोनाखै उन्दैनिफ्रायनो दंथ'यो मोजाङैनो आंहाबो जोंसार होनदों आंबो बिनिनो नोंबो नों गयबारिनि नों थालिर बारिनि आं गयबारिनि साहा थालिर बारिनि होननाया बेनो जोंसार डारलिं आंनि लाइफआव मानो फैया नों आं मिथियाखैलै नों माला माला लाइफ फैदों थै र' नायनि आं माला माला लाइफ फैया नों आयु दहायसो फैदोंमोन नै सिबाया मिन्थियाखै आङो होस उन्दैयाव बिराद गाबोमोननो माथो आङो नों बानो मोनदों नामा बिफाया बानो मोनदों नामा उन्दैयावहाय नैबे नामजों आंहा रहिस्स माबा दंलै गोसोखांथि अफिसियेलनि नामजोंहाय बिराद गोथौ रहिस्स गोसोखांथि दङ आरोना बे नामखौ नुबा बिखाख्लाब मोनलायलायखायो आरोना औनो नोंजों बाजादोंमोनथ' आङो दासो गोसोआव फैबाय आङो नोंजों बाजानायखौ उन्दैयावहाय गाबबानो बानानै गेलेयोमोन ना आंखौ लानानै आङो दै दङब्रा जोंनि न' खाथियाव नैबे गयबारियाव न' सेरजों बोहैलांनाय माबा सानस्रिनो रोंबावासो दा आङो नोंसोर सोर सोर सानस्रि रोङो खोन्थाहरलाय गोमोरसिं जोंसार बिफा सोर सोरखौ सानस्रि रोंगौ खोन्थाहरलाय नोंसोर साथामा सानस्रि रोंगोन ना रोङा आं हले रोङा जारलालै गोमबोरसिं माथो होनबावनो नोंसिनाव माइब्रानिसो दंना गैयाथाय थांनोसैलै दियार होनदों मा दुखु जादों
मैहुर आगै फैबाय जोंहा हाय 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 वेलकाम वेलकाम माबाफोर लखर लाखार जादोंमोन नामा लखर लाखार माने ओहो बिदि जेबो गैया ओरैनो मा होनोमोनलाय बिदिखौ फार्स्ट लाभमोन आरो आंनि फार्स्ट लाभमोन ओमफ्राय नोंसोरथ' मिथिखागौ ना फार्स्ट लाभखौ एसेबाबो खें मोनो नङा होमबा बयबो बेखायसो डार्लिं होनदोंना सना नों बागैसोनाव थालिर बागाना दा बांद्राय गैला आब' सिगांसो दंमोन दाबो दं एसे एसे औ दङ एसे एसे गायोना आरो जुंखाम बागानबो फोनाय नुयो आं नोंसिनिथिं हरै होमबाबो ओरैहाय बारा गैयाना नोंसिनिथिं ग्रासिनो हरै आंखौथ' नागिरना मोननाय नङा दै बाहा अफाय नागिरना मोननाय नङा ए जेद सानस्रिनो ए टु जेद सानस्रिनो हायो आयौ मालाय हायोनो आंखौथ' नागिरनानै मोननाय नङा ए दैयाव लहाबोसो आरो बिफाया जोंना आं लहाबनो रोंगौ खिन्थु गोजावोसो दावखोबोयोसो सानस्रिनायखौ बुंनांगौ उन्दैनिफ्रायनो दैयाव गेलेबाय मानसिखौ जोङो दैयाव दुगैनानै मा खालामो दुगैसै दै ओमफ्राय बिमाया रायहरबाथाय मा खालामो थाब थाब गाखोनानै गोबाव दुगैबाय थानोसै नालाय मेगना गोजा गोजा जाजोबनोसै आरोना ओमफ्राय दाना मा खालामो बे थास' गोरलैया बेखौ खानानै सानखौ नाहरोब्ला जोङो सोर सोर बिदि खालामोमोन उन्दैयावहाय बेवाय थांनो ओंखारबाय बेवाय बेवाय खोनान दादायालाय थांबाय नामा दादायालाय थाङाखै खिदों थास'खौहाय सान्दुङाव नाहरोमोनब्रा जोङो बिमाखौ बुजानो गिनानै ओमफ्राय गैलालै गैयालै जोंसारनो बिराद दुस्थ'मोन सेंग्रा सासे नुब्ला बारजाब नायखोमाग्रानो सोरगोमखौब्रा बेलाय आंखौसो होनबाय नामा गोमबोरा रोङा दे गोबोरसिया रोङा दे थब्ल'नायाव आंजों हायामोन आंबो खालामोमोन आबै नोंबो बिदिनो खालामो थास'खौ नाहरबा बे गोजा गोजा मेगनाव गोजा गोजा दै हाबनाया गोजा गोजा जानाया माबायोब्रा खारोनो दे नोंसिनि उन्दैनि मिनिथाव खोथा खोन्थाहर दे आं माथो नों आयौ बेवाय दंखायो बेवाय होनजानो मोनबा जोबोर गोजोन मोनलायोनो बेवाया जाहैबाय गलादाङिनि बै गलादाङिनि मा होनो जोंनि बिहावनि बिब'नि फिसाला मैया आलासि जाफैदों नालाय न'आव थांनो नागिरबाय ओंखायनो बेखौ सोंहरदां बेवाइ जायो आरोना गलादाङिनि गला आरो दाङि नामा गलादाङिनि न'आव थांसै नालाय बेखौ सोंहरदां थब्ल'नायाव दा बांद्राय हाखालाबो थब्ल'नो हालाना आंथ' गोजावोसोमोन लहाबनो हाया आङो जोंसार आगैया जोंहा अबेनिमोनलाय बावबायलै आङो जोंसार आगैखौ ओरै थिपकाइ साइडनिसोमोन नामा जोंसार आगैया ओमफ्राय नै जोंहा रनजिता आगै फैदों हाय वेलकाम आंनि एलबियावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाना फैखो रनजिता आगै खोन्थाहरदो गोमबोरसिङा होनदों लाजियोलां खिथानो मानो लाजिनांगौ मानो लाजिनांगौ ओमफ्राय जोंसार फिसाला होनदों गोमबोर
गोमबोर आरो दा जुजिनो हाखालाना गोमबोर आरो दा जुजिनो हाखालाना हायोलै दाबो दुगैग्राफ्रा दैसो दुगैग्राफ्रा हायो उन्दै उन्दैयाव रासिनमोन आरोना सोरां इस्टि हायनो सोरां इस्टिया मोनदों मा खालामदों नै ओरैनो दङ दसे दुगलांनानै नोंलाय मारै दङ ओंखाम जाखांबाय नामा सोरां इस्टि जोंसार आंनाबो बेवाइ दङथ' नों मोसाबावबायसो हनै बेवाइ दङ होनना बोलो गोरा जाबावबाय दुगानो जोंहा जोंसार सनाया बेवाइ दं होनना खुसि जाबाय बेवाइनि ओंखाम खुरनाय मोनजाबाय आरो जोंसार सनायाहाय सोर नोम्बैया खोन्थानाय थासजों सोरबा गोजा जानाय हामो फाग्लिनो ना हामाबा माथो दुगैनायखौ थास'जों नायाबा माथो सोंलाय सोरबा दैयाव दुगैनानै मेगन गोजा जायोना गोबाव दुगैबा दैयाव दुगैनायखौसो होनदों दे आङो मेगन गोजा जाबा जोङो थास' गोरलैखौ खानानै नायहरोमोन सानखौहाय दालि नोंस्रालाय होनदों जोंनिया ओंख्रिया मामासो आं दसे फैबाय लाइक जोंनिया ओंख्रिया जाहैबाय मामासो आलु मैथा बांगाल नाथुर जुनाय ओमफ्राय बोरमा बिबु एवनायसो आरोना जोंनिया ओंख्रियाहाय आगैमोन मा खबरनो जोंसार सना बिफा आरो रन्जिता आरो गोमबोरसिं नोंसोरखौहाय मा खबर होनहरदों नै खोन्थाहरद' गलादाङिनि सोर गलादाङिनि रायदाव होनो जोंना बेवाइनि नामा रायदाव आगैमोन मा खबर होनदों ओमफ्राय नोंसार नों आं भिडिअ नाया बेखायनो मिथिया गावनि एक्सखौनो बावबायलै आङो भिडिअआ नोंजों लोगो जानायलाय सानब्रै सप्ता खनसेयानो जायाखैदां नों भिडिअखौनो हगाराखै आं नायनायनिफ्रायनो मोननै नायदोंना आं नोंनि भिडिअखौ बावबाय आं खिथाहरफिनलाय सना हाखालाथ' हालालै देन्जार काहानि जाबोदोंलै उन्दैयाव मा काहानि जाया खोन्थालाय गोमबोरसिं आगै सार गोमबोरा देन्जारखासोलै गथ'फोरनि मादाव बांसिन बुजायोमोननो बिमाजों होसोजायोमोननो उन्दुलां सुइसलां मा सुइसलां उन्दुलां सुइसलां बुजियासां बिफा मा लिरदों मोजां दे लोगोफोर दा थैनोथ'वाखै दे मोजां दे लोगोफोर थैथ'वाखै होनदों मोजाङैनो दङनो सोरां इस्टि थैथ'वाखैनो ओमफ्राय बिफर दैयाव दुगैनायाव मेगन गोजा जायोब्ला खारोथ' होनदों खारखायोना जों नायोमोन ओंखायसो होनदोंना आंबो फांखाखौ मानो बन्द' खालामखो सोर बेलाय फांखा बन्द' खालामनाया लागार होनो आङो लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सोरां इस्टि खुंग्रिंनिसो आं डार्लिं खुंग्रिंआ अबेजोंमोनलाय खुंग्रिंआ अबेजोंमोनलाय खुंग्रिं बावबायलै आगैमोन दे मोजाङैनो थानांगौ मोजाङैनो थानांगौनो सोरां इस्टि आगैया होनदों जोंहा बिदि आं आगै नङा दे सेंग्रासो एसटि होनहरदों हनै माबाया देरबाय होननाय जादों आरोना
बेनो मा नायना दख'ना गोदोना ए मोसौ हाथाय ना मा होनो बिदिखौ हाखैमोनदो आं बिदि नङालै बिमा जोंनो थानो मोनाखै आं उन्दैया बिदि नङालै बिमाजोंनो थानो मोनाखै आं उन्दैयाव होमबाबोथ' जायखिजाया बिमा बायदि जेनेबा बिमा बायदि मानसि थायोना बाबा बिफर आगै नों बोरायसो आगै नङानो सेंग्रा देरबायनो बिफला आइदै बिफला सेंग्रा देरबायनो जोंहा आं नों सोरां खावलाय हमनायखौ गारदोनो प्रफाइल बोजोराव नोंहालाय मा खबर फ्रेन्ड होनदों आंना खबरा बिदिनोसै मा होनबावनो आरोना मोजां गाज्रिनि गेजेराव दं नंगौ ना र' होनबा गारगोन होनदों बिपर होनदों दालाय होनांगौ ना आरो दालाय होनांगौ गोजौ होगोन ना बिसोरो दालाया गोजौ होगोन ना दे डार्लिं मारुनि दे मुरुनि दे एसे मुरुनि दे उन्दुनोसै आरो दे उन्दुदो खुंग्रिंआव बिजों मोनलाय आङो गोसोखांबाबो हायासै आब' सोरां गारि गोदाननि मा जाहोनो सोरां एसटि गोमबोरसिंनो गोमबोरसिङा मिनिहरबाय नै गारि गोदाननि नै एनआर प्रडाक्सन मिउजिक फैदोंमोन जोंहा नायस'नाखै आङो हाय लाइक दानो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय एनआर प्रडाक्सन नायस'नाखै आं नोंनि कमेन्टखौनो बारख'बोदों सरि दे कमेन्टखौ नायसनबाखै आङो मेगनानो खानिसो जाबायहाय ससमा नांसिगोन खोमालाय चिरां पिएसनि खोथा फरायनोसो बेखौनो थिबखायसोनोसो सानदों क्लास 1 माया क्लास 1 जाखो जों माबायाव थांनायखौ होनदों नोंसिनाव थांनानै दुलागाव थाङाखै जोङो बेखौ होनदों दुलागावआव थांबा कमेन्ट हरदो सोर दं सोर लाइक हराखै लाइक हरदो आंनि बैसोखौनो बोखारना थिननाया बे खानाय सिनखालि बेरायनायनिफ्राय कमेन्ट हरदो दे नों उन्दैयाव थास' बिलाइ हमोमोन ना मेगन गोजा जाबा बेखायनो साइड इफेक्ट जाबाय मेगना नोंगौ साइड इफेक्ट जाबाय खोमा नोंमारगौ खोमा बे थांखांनायनिफ्राय मेरला उफुनिबायना होमबाबो जेबो जायाखै उफुनियाखै माथो बेयाव शिब मन्दिराव हाबाब होनो दाखालि लोमजाबा थांनाया मा जाखो खनथाम गोजोननो जारिदों बे बिबौ मोजां खालामफैनाया खानाय सिनैनि आगोलसो माला सिनखांनानै थाङा मा खिथानो नागिरदोंमोन आबै लाजिबाय आं खिथाला खोन्थाबानो जायोमोन ना खोनासंजागौमोन इन्टारेस्टिंनो ना
रवि राजबीर के ब्लॉग्स। हेलो हेलो वेलकम मेरे एल्बम में आपको बहुत बहुत स्वागत है। कैसे अब मैं ठीक हूँ अब और आप कैसा है? हम भी हेल्प कर दो, आप हमें भी हेल्प कर दो आप। ओके ठीक है। शायद मेरे चैनल पे नया है, मेरे को भी सपोर्ट कर देना। मैंने आपको सपोर्ट किया है, वीडियो बाद में देखिएगा। सपोर्ट कर देना मेरे को भी प्लीज। माई एम सोरां आंनि आगै नङा सेंग्रासो होनदों। सोरां गैलागोन थांखो ना माखो? दे डार्लिं दे सना, दे डार्लिं सना आं थांथ'नोसै दे लाइक होनानै। दे दे जागोन दे। मैं आपको सब कर दिया हो। ओके मैं भी किया है आपको। थैंक्स मैम, थैंक्स मैम। बा हिंदिया आपके शॉर्ट वीडियो में मैसेज। थैंक यू। मैं भी कर देता हूँ। मैं भी करूँगी बाद में, जब लाइव रखेगा ना तब दे देगा। हिंदिया मा जाखो आंनिया? जायाखैना बुंनाया लाब्रासो जादों। थांसै दा थांसैबा खिथालां आंनो ना थांखानोसै? मैं थोड़ा सो लेता हूँ। सोरखौ ज' ओंखारलांसै दलगाव गारि थिखो हर गयबारिनि होननानै। खोरोना ओंखामखौनो जायाखै। थेंक्स मेम होनदों। आं रोङालै हिन्दीनो, हिन्दी रोङा आरो नोंखौ सासे मानसि बायदि नुथारो दे बिफा। क्या सब्जी खा के आया है रविराज? मैं कर दिया। ओके थैंक यू लाइक देने के लिए, सब्सक्राइब करने के लिए, मैसेज थैंक यू। ठीक है आप कहाँ से है? कहाँ से है आप? कौन सी जगह से है आप? कहाँ से है? गमर सिंह कुछ तो गड़बड़ है। क्या गड़बड़ है? कुछ तो गड़बड़ है। क्या गड़बड़ है? नालाय आरो मा न'आ सोर सोरखौ? नायलाय आरो मा न'आ सोर सोरखौ? नालाय आरो मा न'आ सोर सोरखौ? मा होनदों? मा नालाय आरो मा न'आ सोर सोरखौ? बुजियाखै आं। मा नालाय? बुजियासै आङो मा होननाय जादों। नायलाय आरो मा न'आ सोर सोरखौ? कुछ तो गड़बड़ है। क्या गड़बड़ है जी? बोलो जी गंबर सिंह, क्या गड़बड़ मिला है? और बिफानि खेले आंखौ सोर बायदि नुयो? नोंखौ सासे मुस्लिम बायदि नुयो, जोंनाव मिस्ट्रि मावफैग्रा बायदि। थांनो ओंखारबाय नामा? थांसै? आयु र' बेवायनो मबाइल नाम्बार र' मामाया
फावथेना बावफाय थाखोलाय मटर गाखोलांदो हा मा होनदों मानो 200 खमद्रायबावदोंसो माबा मबाइल नाम्बार बिदोंमोनलै आंनि बुङालै दं मा माबा मोनसे खिथाब्रा दे खोनासंसै मबाइल नाम्बार हरनोलां मबाइल नाम्बार लक्ष्मी तुम्हारा खाता ऐसा क्यों हुआ है देखो तो क्यों फाड़ दिया खाता को तुम लोग खाता फाड़ते हो ना रोज साला ये करम का है ये करम का नहीं है तुम्हारा नाम है इधर अबे करम का है लक्ष्मी रानी ब्रह्म है बिया माने आलदा आलदा बे खाताया मोसौ अबे आं बिदिनोसैनो दे उन्दुदो र' आं फन नाम्बार लिरदों अबे खाताया नैबे बेखौ होनाखै आं बेखौ होनाखै बे आंनिखासो अबे 9 8 6 नङा माथो फरनि हंगाथ' रल नाम्बारसो बेलाय प्लीज मुझे ब्राउन हेयर कलर मिले प्लीज बाय बाय गैला माथो थांजोब्बायसो माथो नो थांजोब्बाय र' डाबल ओइट दासो उन्दुनोसै बिफर होनदों बेवाय नोंनि नाम्बारा खिथालाय दे ओमफ्राय हा डाबल ओइट ओमफ्राय हा 6 9 10 6009888 Nene mami bir kelas polisi nih. Coba dah. दासो उन्दुबाय ना नै रावबो हरासै माथो साबा दङ सोर दं बोरो आइ आलासि फैनांगो सोर दं कमेन्ट हरलाय साथामनि हरबाय आं नै आफानि आइनि बेवाइनि आंनिखौलाय मानो नांबावगौ साथामनि जाखाबायना औ आन्दायगोनसो बिसोरो बुरजा हरोबा नै आयै मालाबा फैफिनदो आयै ओमफ्राय नों गाबोनसो थांसै हजोंहाय गामियाव मा गामिमोनलाय नोंसिना बैनागुरि होनदों नामा मागुरमारि मंलाजरा मागुरमारि मामायाव टट'खौ मेरला गयबारियाव थांग्रा मामा गयबारियाव थांग्रा बेयाव हमनानै माबा गयबारियाव थांबानो सहैबानो औ सारियालि औ बाजारनि जायखिया टट'खौलाय जेरावबो मोनोना हाय लाइक दान थेंक इउ लाइक देनिखिदे थेंक इउ न'नि मानसिफोरनो नाम्बार थाया न'नि मानसिनो नाम्बार थाया एखे बिसिना हाग्रा सिङावसो आरोना हरै थिबखा एखे ओमफ्राय थारमाने माबा मबाइलबो थुनो रोङा आरो बे आइयाहाय ओमफ्राय मबाइल नाम्बार हरफादों आरो गोबावजों खनसेल' फैयो एखे आंनो हाबा जानाया 11 बोसोर जाबाय ओमफ्राय 11 बोसोराव खननैल' फैदों आरोना आं फार्स्ट हाबा जानायाव खनसे फैदों ओमफ्राय नै दा फैदों ओमफ्राय फनबो हरनो रोङा जेबो हरनो रोङा आरोना ओंखायनो मबाइल नाम्बार लिरना हरदों आरो हाय लाइक दान थेंक इउ
फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव होनदों साथा हमनानै देलाय मालाय बहा थांनो बिफाया मा होनदों न'नि मानसिखौनो अबे गामिखौबो मिथियो ओमफ्राय कनफिउस जायो बिसिनि गामिखौ मिथिबायना मैनागुरि मागुरमारि खाथि ना गोजान थांफेराखै एखे जायगायावनो गोजौ जायगायावनो गाहाय बिदि जाहैदों ओमफ्राय थोल्लौ थोप्पौनो बिसिना थासनो आंखौहाय फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव साथा हमनानै बहा थांनो देलाय मालाय गानाथ' आंना बानायदेरला जोबखायोसो फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव साथा हमनानै देलाय मालाय देलाय बहा थांनो बे मेथाइखौ मोजाङै रोजाबदो दे आबै आं रोङा उन्दुदोनो आं उन्दुनो मोनथेरखाया दानो सोरबा गाबज्रि फैलायगोन आरो मिस्ट्रिफोर दं माबा न' लुगासिनो गेट बानायगासिनो फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव बिदिसो मा फैगोन मा फैया जिन फैगोन मा फोआ जिन बिदिसो मा फैगोन मा फैया जिन जोमगासिनो आरो मा फैगोन मा फैया जोमगासिनो आरोनो औ होनबाय आरोना मबाइला दुंखावजोब्बायलै आंनिया आंनो मबाइल बायना हरदो सोरबा दाम गोसानिबो नै जोंना फेर निउ साबसक्राइबार नै बिरबाय मिक्स लाइभ फैदों बिके कारपेन्टार लाइभ फैदों डिएम लाइक फैदों बर' खौरां बे आंनि नोंनि मोजां मोनलायनायनि काहानिखौ एसे खोन्थादो दे आबै बे आबै नोंनि मोजां मोनलायनायनि नों माबाजों जोंनि नोम्बौजों दा जोंनि नोम्बौजों गोसथोलायनाया दा र' खोनासं खिथानि खेब मोजां मोनदों बोरायजों दमजानो खेब मोजां होनदों खोब मोजां होनदों बे बोरायजों दुमजानोनो मानो जावदों आंखौलाय फार्स्ट टाइम जाहैबाय दे खिथादो दे आं खिथानो खोनासं खोमाया मोजाङैल' स्टेफिजोंल' मोजाङै खोमाया फार्स्ट टाइमाव जाहैबाय जेब्ला आं मेट्रिक पास जानानै फैयो गसाइगाव कलेजाव एडमिसन होयो गसाइगाव कलेजावहाय अब्ला आंहा मेला लोगोफोर मोनबाय आरो सासे इन्द्र होननायजों लोगो जाबाय आरो आंनि क्लासमेट ओमफ्राय आं थारमाने आङो बे ओहो र' बिसोर थास गेलेदों इसनो मबाइल बिनायाव मबाइल बिनाया मानो दुमनांगौ लाबो
ओमफ्राय दाना थास गेलेदोंनो आरोना नोमबौमोना मन्दिरावहाय नैबे न' खाथिनि मन्दिरावहाय थास गेलेदों ओमफ्राय दाना थास गेलेनायाबो मोरैनो बिसिना फैसा गैया नालाय बावबाय नामा बावाखैलै माबा फैसा गैया नालाय थास गेलेनाया ओरै जाहैदों बिसनिया जाय मानसिया जेनो बे मानसिया सासे सानै सिख्लानि नाम्बार होनांगौ जाहैदों सासेनि नाम्बार बेबायदि जाहैदों ओमफ्राय सिख्लानि नाम्बार होनांगौ नालाय ओमफ्राय जेनबाय दाना सासे मानसिया जोंनि कलेजनि लोगो आरोना आंनि कलेजनि क्लासमेट आंनि देरसिन आरोखि बेयो मानसिया आंनि देरसिन ओमफ्राय बियो आंनि नाम्बारखौ होबायनो थास गेलेनायावहाय बेनो नोंगौ मैया देरहाबाय नालाय बेहा गावहा जेनबाय नालाय ओमफ्रायनो होबाय जाहैदों बेनो नोमबौनो नाम्बारखौ ओमफ्राय दाना फन हरबाय बे आंनो मोनाबिलियावहाय 7थासो जाबायमोन खोमा 7था साराय 7था ओमफ्राय दा बे ब्रह्मपुत्रआ क'क्राझार ओरै गसाइगाव फैग्राया ब्रह्मपुत्रआ मोनाबिलियाव ब्रह्मपुत्र फैग्रा दंना गभर्नमेन्ट कलेजनिसो ना मानो गभर्नमेन्ट नङा गसाइगाव कलेजसो खोब राम काहानिनो जाबायनो खोन्थाला गोमबोरासो खोनासंदोंमोन ना गोमबोरसो खोनासंदोंमोन गोमबोर ओमफ्राय दाना आंनाव फन हरबाय आरोना नोंगौ माबाया नोमबौआ होनहरबाय मा रं नाम्बार जाफ्लाबाय ओइ आब' नों बहा दङ क'क्राझार थांनाया मानो दा फैदिया माया नोंखौ नेगासिनो दं होननानै आंखौ रं नाम्बार जाहरखाबाय आरो ओमफ्राय ओरै सानबाय आं क'क्राझाराव थाङा ओइ रं नाम्बारखासो बियो रं नाम्बार जाहरफ्लानोसै आङो सानबाय आरोखि ना आंबो रं नाम्बार जाहरफ्लानोसै बेजोंहाय सानबाय आङो ओमफ्राय आङो बिदि साननानै होनहरबाय आरोना मिथिखानाय मानसि बियो साननानै आङो होनहरबाय ओहै ट्रेनानो लेटमोन दिनैहाय आइनो खिन्थाना होदो बिदि होनहरफिनबाय आरोखि ना आङो उल्थानो ओमफ्राय ओरै सानबायनो नोमबौआ हाब हिनजावआ देनजारसोलै बियो फन रायज्लायग्रासोगोन बिदिसो होनहरफिनबावबाय उल्थानो होननानै सानबायनो आंखौहाय आं थांसैनो मानो थांनांगौ जाखो उन्दुनो ओंखारथारबाय नामा मानो थांनांगौ मानो उन्दुनांगौ दासोलाय मानि नांगोन आबौनि फरमुलाखौनो खोनासंनो बाबायनो जोंना बिफाया साब्रै दं सोर सोर दंथाय कमेन्ट हरलाय आं भिडिअ लाबोगोन दे जोंनि माबानि काहानिखौ फेसबुकआव नामा सोरो आं फेसबुक सेरनायखौ नुयो नामा नोंसोरलाय सोरबा मेसेज हरदोंनै नाजावदो लाइजामखौ आगै गोथार गोसोजों आइ मामा सरावल' नायदोंना नोङो सरावल' नायगासिनो दं दा नोङो नुयोथ'नो नुयोना नायाबो आंनो आं फेसबुक सेरदों नुयोथ' फैदो दैसा फैदो दैसा आइ दैसा फैदो हाला दे हेल' गाय नायदो मुलिखौ फुनजालागोनलै फुनदोंमोन आं दहायबो फुनदों ओरैबा गावस्रानाय बायदिसो मोनलाबायबाय फुनजानाय नंला बेखौनोथ' दहाय होनखांबाय आङो बोरैबा सायालै साया सानजौफुआवल' गाबो जे बेखौ एसे माबाहैसै दे एसे जाहोनानै सुस्रांदो सान एसे रोमा रोमैयाव लानोसै एसे जाहोदो दे नों बहा थांनो दैसा ब्रह्म आ ब्रह्म
बा माथो मेसेजफोरा सेंग्राफोरल' माला सेंग्राफोरल' जाखो सेंग्राफोरानो गैया हरा सेंग्राफोरजोंनो हरा आंनाव सेंग्राफोर गैयालै सेंग्राफोर गैया नायफिननो सेंग्राफोर गैया र' मेसेज हरबाय थायोमोनलाय बेना दैसानि फट' बिनाय हरासै बावलायलांबाय बावसे आरो मोनदे आइदि दङ मेरला दङ मोनब्रै मोनबासो दङ आंनियावहाय आइदिया नों मानो बाव खाथियाव दावराव दावसि नायफैदों उन्दुनो नागिरनायखौ खांनोल' नागिरखायो नै बिब'जों दिदि लागारा आरो आंजों फैफबजोबलायबा फाफि गथ'फ्रा मानो फैजोबलायखो आंजोंलाय आइदि आंनिया फेसबुकआव मेरला दङ सेंग्राफोरखौ खम फाग्ला खालामबाय नों आंनियाहाय माबामोन र' खिन्थानि एक्सफोराहाय बिदिनो स्रिथा र' खोनागोन बिदिनो 25 जनसो दंमोन दालां गोसोथोलाय गारलाय ओमफ्राय नैबे दा मोननाया लास्टसोमोन आरोना आदै खानायखौ फोजोबसिगोन आदै गावनि ओरै खाथियाव हो जागोन बियो जाया जाबायनो आदै थाम्फै सिथरसो ओंखारदों नामाथाय बेनिया सोरना थाम्फै अरनाय जाखो बियो गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय मोदो मोजां मोनबाय खानाय खफायाव माबालाय खानाय खफायाव बिबार थुलायनानैमोन नामा खालि खानाय खफायाव बिबार थुनायखौ साव फरायनाय जादाव गावदां मोदामफौलायना मोदो मोजां मोनबाय 10टा गुरु खाले बेगर मरन लय 10टा गुरु खाले 10टालायनो 100टा गुरु खाले बागर मरन लय आं बुजिफायनाय इटा কি কইছে नै साइ नोंसोर मानो आवलायो गेन्जारसो बियो
दराव दा गाहरलाय आबै मोनसे फिसा खामानि ओंखारबाय थांथ'नोसै आं दे औ दे जागोन दे जागोन दे बाय बाय बेसेबांबा टाइम फैनायनि थाखाय बाबा होनदों नै दिसाया देन्जार खामोन आबै माथो बिदिबालाय औहाय आरो र' बावबाय आं थगाय जेराव ज्राव नामा औ थगाय ज्राव थगाय सगाय ज्राव गारलिन फैबाय लासाव आंनि गोसोथोनाया जे नामनि मेला दङमोन ओमफ्राय जे नामा इम्परटेन्टसिन जायोमोन आरो ना बेना गोसोमसो नै बाजै औलै दहाय दालिम जानाया गोसोम जायो ओमफ्राय जे नाम्बारखौनो मोनमारबाय जे नामखौनो मेरे हाथ में जे ही लिखा था बे आसि माबायावहाय आसि बिमानि खाथियाव मोनसे आसि दङना बेयावहाय ओरै फुफ्लेनानै ओरै बोगदां नायबा माबा नाम ओंखारोब्रा ओमफ्राय दानिया आंनियावहाय बोखारना नायबाय जों क्लास 7आव आंनियाव जे ओंखारबायब्रा आयौ नों जे नामनि फिसाइखौ मोनगोन बिदि जाबाय आरो सोरनावबा ए ओंखारो सोरनावबा बि ओंखारो नंगौना नङाथाय जायखिजाया जों उन्दैयाव खम बिदिनो बायदिसिना नायदलाबायोमोन जे ओंखारनाय बायदि नुयोब्रा ओमफ्राय एक्सुवेलि बे जाखायो बयनावबो ओमफ्राय नुनाया आलदा होमबालाय ए नामनि हिनजाव मोनगोन नोरैसो खालामो बोरै खालामो नोंसोरबो दा देखायलाय आंनो नैबेयावसो नायनांगौ आसि बिमानि खाथियाव जाम्बा ओरै नाग्लिदो ओमफ्राय ओरै बोगदावदो होनलाय ओरै हर आखाया आं नायनि ओरै खालाम मा नामनि हिनजाव मोनगोन नोङो थैयानो गैया नामा मोसौ नोंनाव गन्थंजों गबाय थायो आंना थैयानो गैया नै साला थैखौनो नुवा माबाखौनो नुवा र' मोजां फुफ्लिनांगौ आखाइ थाइसेजों जाया आंनिया हाय वेलकाम सुसमितारि आगै सुसमितारि आगै मा ओंख्रि जानानै फैखो आगै खोन्थाहरदो मा ओंख्रि जानानै फैखो आदौ मा ओंख्रि जानानै फैखो सुसमितारि ब्लग्स जाम्बा सोर आलासिया सोर दंथाय कमेन्ट हरदो आयौ ¿qué más pues gore más gore más आयौ ¿qué más pues gore más nada हिलाय आयौ चक्लेट जायै हाथाय सेवजोबसिगोन नोंना नोमफा चक्लेट जायो बे उन्दैया दानो नोमफा खोन्थादों माबैसे मोसौ जानाय होनदां मानो मोसौ जानांगौ आंलाय मोसौ जाया जोंहा आं बांगालबो नङा खृष्टानबो नङा हिन्दु मुसलमानसो जोङो नोमफा मा हिन्दु मुसलमान बेलाय जोङो मोसौ जाया बारा गर'नि थाखाय ना प्रेसारनि दै गुसु फ्रिजनि दै गुसुजों आमखा सोमा ना बाथोन
बारा गरमनि थाखाय ना फ्रिजारनि दै गुसुजों आमखा सोमना ना बाथोन गुसुजों मा ओंख्रि जाखो बेलाय बुजियासै आं फ्रिजारनि दै गुसु मा फ्रिजारनि दै गुसु आमखा सोमना ना बाथोन दाबो गोबानो नाङाहाय रागा जोङो बेयो गोबाख्रबबा दै सोमनाय ओंखामजों ना बाथोन बुजिनाय एखनजों बुजिनाय गरमनि थाखाय ओंख्रि जायाखै आरो नोङो जा गरमलाय दिनै आङो थिं माबा प्लेट सायाव सान्दुङाव दोननानै दावदै एवनाय भिडिअ'सो लाबोनो नागिरदोंमोन दानिया माबाखौ फोरानहैबाय ससे भिडिअ' खालामनानै प्लेटखौहाय दाना दसे थानानै ओमफ्राय दाना आयुलै मुसारिखौ बिदि दाबोखार थिखोहरनो ओमफ्राय दाना 1 घन्टासो जाबाय आरोना सान्दुङाव दोनहैबाय आं प्लेटखौ ओमफ्राय दाना मा जाखो क्या तुम लोगों ने अच्छी तरह से रुको ऊपर में रखो जल्दी रखो उठ के ओमफ्राय दाना आफाया सान्दुं गोसायाव बे बेरेंसिखौ प्लेटखौ मानो दोनहैखो होनबायब्रा ओमफ्राय होननानै लायनानै दोनफैबायब्रा गैया दाउ एवनो मोनासै ओमफ्राय गुसु जाबायना ओंखायनो सिनथि बायगोन आगैया बिदि खालाम खोरोन बाम बैयाव फसं बैयाव 100था जायै लासाव बेबायदि जाबासो देहाखौ गुसु मोनो अमा जानांगौ बिदि सान्दुं गोसायाव मिथिबायना अमा जाबा गरम जाजोबो देहाया आरो जौ लोंदो सान्दुङाव उन्दुदो जौ लोंदो सान्दुङाव उन्दुदो बिफा होमबाना सोरबासो लायगोनहाय लाइजामखौ बेजों नङा गलांनाय बोरैबा सिसियोना गलांबादि जागोन नोङो बिफाजों बुथार जागोन मालायनि फिसाखौ बिदि खालामदों बे थैथारगोन बे गलांबा बुथार जागोन नोङो आंबो बासाय हानाय नङा नोंखौ आवरैहाय दोनै बाव फसं आजावदो लाइजामखौ जनो गोथार गोसोजों आब'आ आंखौ सापर्ट खालामाखैना मानो नोंखौ सापर्ट खालामखानायसैलै आगै हा मानो सापर्ट खालाम मानो आन जाबाय सापर्ट खालामखानायसोमोन ना आन जाबाय आन नेट गैला नै 100% थांबाय नै नेट गैला नै नाहरसाय मेसेज फैबाय नै बन्द' खालामबाय आं सोबानानै बन्द' फारसेन्ट मेसेज फैबाय नै नैलाय 100% 1.5 GB
मोनफा गथ'ल' खालामनो दे सोदो होमबा मा आनजादों दे सोसागै नोंखौ सापर्ट खालामखानायसोमोन आं गोसोआव दंखायोमोन नोंखौ सापर्ट खालामनाय आनजानानै थादों नै दासो खालामफिनबाय आं सरि दे आनजादनि थाखाय सोनि र'नो अबिनाश आब' मनजलि मा खालामना दङ आङो ओरैनो रायलायलागासिनो दं रावबो फैया नालाय दुखुनो आरोना दा मोनायाव फैफिननोसै अके आब'नो भिडिअ'आ श' जाफैथाराबा आन जानानै थायोलै बै बाराव नों कमेन्ट हरबानो आङो लाइभ फैजेनबानो नोंखौ सापर्ट खालामदों सोरजिना ब्रह्म हेल' आब' सना हेल' वेलकाम मा ओंख्रि जाना फैखो सोरजिना आगै अबिनाश आगै गरमाव बोरै दङ गरम जादोंना जायाखै खोरोन फांखाया गिदिर खालामबाय थांलाय खोरोन सोनजिना आगै मा ओंख्रि जानानै फैखो थां नोङो थां हनै मेवा हनै मेवा 402 साबसक्राइबार जाबाय सारिस' दुइ साबसक्राइबार जाबाय गिदिंनाय होदों औ ओंख्रिया आब' ना बाला दालिसो ना भाजा दालिसो आब'नो गोथावानो दालिजों ना भाजाजों गरमा माबायदि गसब फजं जिरायनानै दं दावराव दावसि आब' दखानावसो दं गरमथार माथोना दावदै एवगौमोन सरक खाथिना नोंसिनाथ' बे सरकआव मटर खाग्रा सरकआव दावदै एवनांगौमोन नोङो दावदै एवनाय भिडिअ लाबो होनलायनायखौ बाखै नों गेलेनोनो जा गरम आबौ सनजिना आगैया कुसुगावनि होनदोंमोन नामाथाय सनजिना खोन्थाहरलाय कुसिगावनि ना खाग्राबारिनि ना बबेनि नङाबा दावराव जागोन आं दावराव जानानै मा लाब मोननो 100% थांबायबा 153 थांबायबा आब'निखौ हस्पिटाल थां आंनाबो थाबथाबाय नै सोबागोन सनजिना आगैया अबेनिमोनलाय खोन्थाहरलाय कुसुगाव थान्दा बाजारनि आब' थान्दा बाजारनि नों माबाखौ सिनायोना फुकनखौहाय नोंना फेसबुक दंना गैया सरजिना सिरि थायोना थाया र' आं मैया गसाइगावआव आर'नाइ लायदोंमोन रिल भिडिअ खालामनो दे दहाय बानायनाया दा दहाय स्टेटासाव नुनाया आङो बेनो दा रिल भिडिअआ उदैयाव आंनाव माबायो सिनायना सिनाया सनजिना नोङो फुकनखौहाय बिफायालाय थांखो ना माखो मा बायदि आब' मानसिया खर' लानथाबथा लायो हिनजाव दङ फिसाजो सासे मोनबाय हिनजावनि नामा मिरा होनो मिरा होनोना ओमफ्राय नोंना फेसबुक दंना गैया सनजिना आगै फेसबुक दंबा आंनो माबायाव जयेन जालाय आंनो नोंनि नाम्बारखौ नांगौ फन नांसिनगौ इउटुबखौनो डिलिट खालामनानै होगोन आं
मन्जुलि ब्रह्म दे फेसबुक पेजाव बेनो फट'आबो बेनो नामाबो बेनो माबा फल' खालाम आरोखि ना Digam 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 dum digam दैसा बल्ले बल्ले बा आंना बोरायनिसो आब' आंना बोरायनिसो आब' बे माबाया फेसबुकआ नामा नोंना फेसबुक दंना गैया nom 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 बोरायनिसो आरो नोंना nom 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 आं खुलियासै आं नोंनि बोरायनिजोंनो नाम्बारखौल' नांगौ आंनो नाम्बारखौल' हरनानै दोन आंनि माबायावहाय नोंनि नाम्बारखौहाय मिथिबायना नोंनि बोरायनिजों आंनि माबायावहाय नों खुलियोबा माबा हर आरो ना मेसेजखौ नाम्बारखौ नोंनि नाम्बारखौ हरनानै दोन मानो लांखो नोङो मानसिखौ Daisa मानास Laza मानास बर' आब' मा हेल' मानास बर' आगै वेलकाम वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो आंनि इउटुबखौ बोरायबो सालायो आब' बाव आंना बाव फन हरजाया आङो लाइभ फैगासिनो दङ आयंनिजोंहाय बैयाव नोंहा इउटुब बोरायबो सालायो नङा थिग আছে आंनो नाम्बारखौसो नांगौमोन आरोना जेनेबा मालाबा जोंहाबो ओरैहाय मालाबा ज' भिडिअ बानायलायनो आरोना आंनि गोसो फिदैमारि हाय हाय फैलाव आनै फैलाव आनै मा ओंख्रि जानानै फैखो आंनि राजाखौ मानो बिदि खालामो एमबि सोना फैबाय एमबि सोना फैबाय नै आंना बिफाया मारै खबरा आब' खबरा बिदिनोसै मा होनबावनो आरोना आंनोबो आर्टिकेल बड' आंनोबो माया आंनोबोथाय गावबो हरा नालाय आं हरनो नागिरखागौ ना थाइबानि रबट आथा बख'नानै इउटुबाव टाइम होनो हाथ'वाखै आनै ग्रुप दंमोन नामा ग्रुप गैया आं ग्रुपाव थानो बायो माबा नाङा फाङा मेसेज हरलाबायना नाम्बार लानानै ओंखायनो ग्रुपाव थाया आङो ओमफ्राय जेबो नङा बिदियाथ' माने एखे मेसेजल' फैयो आरोना ओमफ्राय रावबो सापर्ट खालामलाया ओमफ्राय मेम'रि फुल जाजोबो ओंखायनो बायो आं बोरो मायालै आर्टिकेल माया बोरो बे फाग्लि थाइबाजों जायोनो थाइबा जाबाय जायोथ' आर्टिकेला मा होनदों बुजिनो मोनाखै आङो आर्टिकेल आगै सन्जिना ब्रह्म नोंखौ फार्स्ट टाइम लाइभआव लोगो मोनबाय कसुगावनिनो सन्जिनाया थान्दा बाजारनि आरो भिडिअ नायना सापर्ट खालामा आब' आरो भिडिअ नायना सापर्ट खालामा आब'
सनजिना ग्रुप दंबा आंनोबोनो ग्रुप दं नामा दंथाय बिसोरो आं मिथिया आर्टिकेल चक्लेट न'आनो चक्लेट हरदों हनै आर्टिकेल चक्लेट जानो सनजिना फ्रेन्ड फार्स्ट टाइम मोननायनि सापर्ट होदोनो नाङानो नोमायाव रायलायगासिनो दं बे नोमायाव रायलायाखैमोन दा थोस नाङानो मामि आजाखौ माला होफैगोन नोंलाय ए चक्लेटखौ जायानो बहा दं नोङो ओमफ्राय कक'नाट चक्लेटनो जा होनदों दाख्लै सि थानायावसो मियालाय होनदों दे होमबालाय दोनदो फांसननि मोसानाय थान्दा बाजारनि औ दे भिडिअ' होमबालाय दोनदो नै हगारनाय बेसेबांसो नोंहा दंमोन दाबो ओनदां आंनाव हारसिंसो नोङो जोंना बेसेबां बिजेपिखौ दावलाय मामि खयथायाव फैगोन नोङो jaga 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 आर्टिकेल नोंनो गोदान न'आवसो नोङो होमबालाय आर्टिकेल नोंबो गोदान न'आवसो सोगोन नोङो होमबालाय हाथें बायह्रायाव रायलायहैथां मा साबहोदो चेक खालामलाय होनदों Recheck. मा होनदों सोरनो हरफानो नागिरदों औ बिदिनो होननानै नोमाया थथ' आलामनो हरफागोन दा ए मा गामिनि आदा आंनि गोसो फि नार्जारिया बेयो माबानि अन्थाइबारि बेसर खनानि आंनि फि गोसो दैमारिया गसाइगाव अन्थाइबारिनि आयु बेटारिल' जाबाय आंनिया माथो आं अन्थाइबारिनिनो अन्थाइबारि बेसर खनानि बेसरबारि खनानि ए होनदों थान्दा बाजाराव मेला जाग्रा गुदिनि मा ओइ सिनस्रि बायो मामा सिनस्रि बायो थान्दा बाजाराव मेला जाग्रा गुदिनि सासे आंनि न' खाथियाव मोनबोनाय दं साब होदो सनजिना साबसक्राइब खालामनोनो सनजिना आंनि फि गोसो दैमारिखौ साबसक्राइब खालामना होदो सनजिना आंनि भिडिअ नायबायना होनदों सापर्ट होआखैब्ला होदो आदा होनदों सोरखौ आदा होनखो आंनि फि गोसो दैमारिया गोरलैसोलै उन्दैसो आंनि फि गोसो दैमारि सापर्ट होनोनो सनजिना नोंखौ आब'सो जायो सिनायोना नोङो आंनि गोसो मा नाममोन फैलाव होनो बेना फैलाव आंनि गोसो मा नाममोन फैलाव होनो माबा सनजिना नों आं सोंनायखौ सिनायोना सिनाया फुकन होननायखौ बिसिनि नामा मिरा होनो आंनि गोसो फि दैमारि आंनि नाम आंनि नामा बिफर नांगौबा
अखा हादों अखा साथा बिफर नांगौबा बिफर साथा जासिहरदों नोंनो हनै थान्दा बाजारनि आब' सिनायो दा ब्लु होलायानै अके होबाय उन्दुनोसो ओंखारबाय आंहा गोदो सनाया जों गामियाव मोनफैदों थोस नाङा आर्टिकेल नाङानो नों होननाया आब' फुखन ना औ फुखन सोरजिना मालाबा ज' भिडिअ बानायनो नोंनि नाम्बारखौ हरदे आंनो फेसबुकआव सोरजिना भिडिअ बानायनो आं आरो 1K थांबाय बायोबा नोंसोरखौ मालाबा लेंहरबायनो हागौ आरो ना ज' भिडिअ बानायनो मिन्थिबायना हिन्जावफोरखौल' हौवाफोरखौ नङा आरो नोंखौ ओमफ्राय ओरैहाय मेला लोगोफोर दं आरोना था बिफर नाङाबा होनदों था नाङाबानो सिनायो सनाबानो सनाखौ सिनायोनो हनै मानो लांखोथाय बिमाजों थानायखौनो एखेबारे नाङानो बे लिंकआव थान्दा बाजारनि फांसननो जोंनिनो खाथि जायो बिसियाबो न'आव थायोना बेना फुखनना फिसायाथ' गसाइगावसो थायो फिसाया नामा खगेन ना खगेन फिसाया खगेन नङाथ' फुखन सनाया मेला जाग्रा लामा खगेन माबानिखौ सनानिखौसो होनदोंना सोनजिना होनदों खगेन फाग्ला बेसोर खोनानि खगेनखौसो होनदों सनजिना होनदों नंगौ खगेन फाग्ला आदैसो जायो खगेना सोरनि फिसालामोनलाय मामा फैलाव नङा आब' आंनि गोसोखौसो होनदों आब' मिथिबाय ओमफ्राय दाखालि बे माबानि हिनजाव मोननायालाय अबेनिथो मा नाम मोनोलाय थांजोबनानै मानसिफोरखौ सि मोनलायलायले मा ओंख्रि जायामोन आब' ओंख्रिया आलु जहल मैथा बांगाल नाथुर जुनाय ओमफ्राय मामा बोरमा बिबु एवनाय जोंनिया ओंख्रियाहाय बिखुंगुर फैबाय जोंहा हेल' वेलकाम बिखुंगुर खगेना आबौ खेवथायनि फिसा खेवथायनि फिसाला होनबाय बावदोंसो मा खबरा बिदिनोसै आदै बुसुंगानि फंबाय खगेन बिखुंगुर सरिनो मानो सरि होनखो बिखुंगुरखौलाय मा मावामोन मा बैखौनो दौदो गावनि दहाय लाबोनाया
गोमबोरसिं दाबो दं दाबो दं खेरें मेरें जाथारदोंलै दैसाया जोंनिया दैसा बम'आ खेलें मेलें जाथारदों जोंनिया दैसा बम'आ मा ओंख्रि जाना फैखो बिखुंगुर आंनि गोसोलै होनदों बिखुंगुर नोंनि लाइभआव थांनो हायैनि सरि थांनो हायैनिफ्रायनो आवार्स टाइमा बेसेबां जाखो आब' 1000ल' दाबो नोंना बेसे थांखो अबिना नोंनिया बेसेबां थांखो ओमफ्राय आंनि लाइभआव आदा हायेनबो फैला ओमफ्राय आंनि लाइभआव आदा हायेनाबो फैला सिम थांगौमोन बोरो ओमफ्राय आं सुनिना आब' ब्लु होलाय आब' दे होबाय आनै मा खालामदों थोरसि सुदों आंनि गोसो फैला दाना होनदों दैसायालाय आनैनो दैसाया बिबैजों माबा ओंखाम मायदि जादों ओंखाम मायदि जागासिनो आंनि गोसो बुजियासै आं बिखुंगुर आं खामलासो मावगासिनो खामला मावदोंनो गाव दैया जेसेबां होयो एसेबां एरो ओमफ्राय नोङो होआबा आन्थाद्राय जायोना गावबो फैया नालाय आंनि लाइभआव होनदों गोमबोरसिं मारै खबर सबर मारैनो खबर गोमबोरसिङा दासो दुगैखांनानै फैदों बुंलाबाय थायो नालाय ओंखायनो माबायो एसेल' होदों आङो बुगा लायगोन बेबो दानो गोमबोरसिं मोजाङैनो दंथ'यो नोंलाय होनदों नों मारै दंना फैलावा खामला मावदोंनोहाय जोंनिया अबिनाश आंनाथ' दाबो 800ल'नो मारै जाखोथाय मिन्थिला आं टाइमा नोंनिया माबा जादों बियो
बोसोरसे बारबाय बियो ओंखायनो खमायबाय आंनाबो बिदिनो खमायदों गुरेन सोलायदे होबाय आंना बिदिनो खमायनानै माबाबाय बोसोरसे जाबा खमायफिनो बोसोरसेनि गेजेरावनो बानायगौ नालाय फैसाया रायजानाय बिबैजों ओंखाम जानायखौ नारखानायनि लागाव आर्टिकेल लागाव होफैबाय नै बे आर्टिकेल बोरैथो आर्टिकेलखौ नुवाखै आङो मा होनदों मा बिफा मासिबां 1K 2K थाङो नोंना भिडिअफोरा भिउसफोरा ओमफ्राय बोरै 800ल' जाखो आंनि भिडिअखौ इनबक्सआव सो आनै मा इनबक्सआव सोनो आं रोङा बिदि सनजिना आं खालामबावबाय दे होनदों कमेन्टि गाइडलाइन स्ट्रिक जाबाबो जायो बिदि आब' होमबालाय नोङो बे कपिराइट फैनायफोरखौ मुट खालाम गानफोरखौ मुट खालाम आरोना बिदिनो आंनि कमेन्ट नुवासै नामा होनदों ब्लु आंनि अके नुबाय दे सनजिना थांखो ना माखो बेबा सोर दं कमेन्ट खालामलाय सोरनाव फैनांखो हा बिपर दं ओमफ्राय गोमबोरसि दं मा खालामदों नों आबै मा खालामदों आबौ फोरोंना मैया सोरनिबा फैसा गनाय मोनदोंनो बिमाया खिथाहरबाय 200 थाखा फैसा गनाय मोनदों बियो मा खालामजोबखोथाय होननानै दाखालि जाजोबखाबाय बियो होननानै संगिता साइ हाय लाइक डान थेंक इउ लाइक देनिखौले नों सोर नायाखै नाय बिफोरनि भिडिअखौ सोर नायाखै नायनोनो लिंक हरदों संगीता मेरे एलबी में स्वागत है आपको जिसकी सब नया फ्रेंड है तो फ्रेंड हो जाइए प्लीज संगीता तो दुगैलांखादों बियो फुङाव स्कुलावहाय थांबा संगीता वीडियो देखो संगीता है कि नहीं साइड गया होगा संगीता दंना गैलाथाय बेखौसो होनदों वीडियो देखने के लिए बोला है संगीता
before api nunggu mana yang kemudian before देख के कमेंट कीजिए कमेंट करेगा तो ही पता चलेगा ना देखा है कि नहीं देख कि फिर हमारी लोग जादे फैलाव लोग जाने before जों लोग जाने फैलाव बेरायनोसै लेंदोंहाय बियो दा सान्दुं दंबावो नामा बेलासि गथ'लाय सानसे गिदिंदो बिदि बेरायदावहैनानै बेबादिनो गाब्रा जादों सानाव बेरायनो सान्दुं थिखांसि 12था समाव खानाय सिनखांनानै लांनाय दायनो फैदा बाबा फै बेरायनोसै फै बेरायनोल' गाबदों फैदा 12थायाव बेरायहैनानै रावबो बेरायहोआखै दैसाखौ दे लामायाव थांसैना बे बाबुनि दैखौ मानो लादों बाबुनि दै लोंग्रासो बियो दलद दोननाय बाबुनि दै लोंग्रासो बियो खबर नांखोथाय बाबुनि दै लोंग्रासो दोनै मा सोर दंथाय कमेन्ट खालाम औ आमब्रुम ओंगो बेलाय सोर दं कमेन्ट खालाम सोर दं कमेन्ट खालाम साथाम मानि दं सोर दं आरे आयु थाइजौ फिथाइ थाइदों हनै जारौ मोनदों थाइजौ फिथाइया नोंनि खावलाय बायदि गोजा नुलायदों हनै आगै मा खबर आबै माथो रावबो गैला थांजोबबाय खय घन्टा जागोनथाय आं दोननाया आं लाइभ फैनाया खयथायाव फैयामोनथाय आङो सानैल'सै थांजोबबाय बयबो बेटारि गैला आंनाबो दोननोसैलां गोमबोरसिं रावबो गैला थांजोबबाय एफा गोबाव जाबायना सोर थाबाय थाबावनो एफा गोबाव जानानैलाय एसेबां थाथों
दा मोनायाव फैगोन दा आबै दा मोनायाव नायनायसै फैनाय जायो ना मायो दा मोनायाव नायनायसै दा होसो मामा अरो सैमाया नायनोसै दा मोनायाव फैनाय जायोना जाया बाय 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 दे